তিনি chini o Baru Ramchandra ADC constituency ni bisingo khobjak chini thaijok khamhati eba ampra bazani chini tiprani joto leaders ng chaite Mumbai tinor kaisa lokhutum panjak krajaka tini o lokhutum mandani chini asma okra chini borong banano khorongoi khulmu yafare te chini khorsa bumung alia chini joto leaders of te chini dofana muthana bagai chini bubagrani thanchai khorona yasana joto thakaham ani rangchani takte bohsno haino hai an khorongoi khulmu yafare norno an kaisa kok kesarani eba norong thani kok sirthana tini arpo sajak pheba tina ang chugya tini norong besanga oma ke besawe tini oma ke norong kok sarani pheba nangmani jarawo bobagar ana chongkha tini ne Ramchandra garno nang tini naikona bagai nang ar tini ma besanai ang magosika bobagar na bisinte amon bagai jeng jotto lupun hamari bai par khlai jeng salsa sal nu lainai abo chini bobagar naiman jeng saimano 70-71 বছর जों राजनीति खालायगा गोजा गोख्रां बोलाय बोथाय बोबार बोख्रि बेबा खालायगा खालायबायगा बाक्साबा मिनिस्टार लायगा बाक्साबा एक्स मिनिस्टार लायगा बाक्साबा एमएलए लायगा बाक्सा एक्स एमडीसी लायगा एमडीसी गोबां लायगा जों बरमाबो मुइतु खालाय बरम थाय तांनि हंके बहुति प्रसा तिनि जों बेलानि गोबार गाहाम सारा त्रिपुराओ जिनि रामचंद्र गा जग जग सिरिजामान कारण गासे दंगो hamtu hamiatu buila chini hastebo tiprasan bising chief minister sai thangnai chini amchaini chini thingthangjana chini borom guna doshro de sing bonobo borom diwoi sing borom muitu khaite tangi heke bobo chini dofani borom bobo chini amchaini borom bobo chini dofani leader taibo tongo chini yongronji hamtung hamiatung bui sadung sayatung semua amchaini borongai bol lama tengsa kelang thama pangthum nok khungsa kelang thama pangthum sentiri borong muit khlai borong mithai tang hege bo jin dofani leader bol jin dofani borok haino hai tau chini ex mla chini ka podono bo hamtung hametung sing borong muit khlai borong mithai tang hege bo dofani borok bo chin amsen leader tabe ei present no chini da prashanto boi hamtung hametung Bono se hamse borom nai tang henge bo dofan leader bo amchani borok henge singnai mane tamo thansa bai ka thansang nai kaisa basano kaisa netana sejawoi kaisa netana naslewoi kuno dina thansang ni maya amloi bogar tamsa bobagara june kun dino kaisa netana sejai kok sanani kaisa netana dhomkirinani bolainani toglainani june phringya tangge bobagra sawo ang tini bobagra tini tiparamo thalidar ni bagasim bobagra ya tini CPM khane tiparsa ni bobagra tini congress khane tiparsa banu bobagra tini BJP khane tiparsa banu bobagra sing jotor mai bobagra jotor mai bobagra amon bagai cintam sanai जों नांगौ थानसा जों नांगौ खाबाक्सा जों नांगौ यापरि कासा abono jin saja yongnani lama bobagra tamasa baksa bor buangara mazra bero are congress party wo tongai national party wo tongai dofare kok saija manba pheba bobagara lam thiyo bobagara congress tombor pana bochiri ke sai phayo tamai isa boila jati ola party abon meaning tamo ang sai second no kisa kok kasar sai musungo baksa netaro dalali khane bagai bobagara kubini kasunan bagai bobagara na mazra bere wrong intention telangai bawa kerana masalah beru. Iko agi kai pula jadi ulo party po. Takai tiba mau thapo. Takai election je besar kapo. Ambor clarify kitsa kaya musuh. Kak hambana. As sengai rupo. As sengai cini tarom ma jolia. Tangai jolia hangai bona bang hamza go. Takai hamza hangai hamza ma kerja cini thanjang ni maya. Bujian ni boy bo sengkena. Piawa sengmana bujung nani sengkorsa leader hangai cini responsibility. Eba cini adhikar tongo. Cini daito tongo. abono jin thanjangan kaisa lama
Obat sana musuh. Puya jati olo party mini bubagar tamas haka. Bos haka. Nung jasa party baru kelai tong deh. Nung jasa dor maupun kelai tong deh. Party kaisa platform se platform. Jasa kau tong deh nung besar kok sana. Abang kata mo. Party wa. Nung jasa party baru kelai tong deh. Kesapan kelai deh, kosompan kelai deh, kekerapan kelai deh, gulapipan kelai deh. Piaba. Jepuro cini to pahanang pinang itong ka. Jepuro cini to pa birman mani to ka. Apur kan party na ideologi na pokok share to panas nung ampre nai. Apur cini to pa ribai kok mas hanai. Apur nung to pa ribai samak nai. Apura bubagar ne pula jati ulo party. Bubagra. Oma hai kok saya lu corona ang. Oma hai kok saya cini leader no. Ang kau ini musuhku. Nemu khorsa tibarsa. Abo khorsa tibarsa. Piaba. Agi raja barotong. Ini sebenarnya aku kok teror lecin buku masang. Ya jeng tibarsa ngai. Buri to pa buku masangku. Piaba. Sengsa mana tak joli tak kuro. Sengkah hambai si mas hanai. Kah hambai si cemara mabu zongai. Tangi mabu zongai kan? Student of the teacher sengka. Sir, what's the meaning of different? Jangan tamin hanai. Different meaning to tamin hanai kan? Bukan mas hanai teacher. Student ber teacher sengka ble. Gaya ni bono. Sir, what's the meaning of different? Jangan tharo cak kiriling dia. Tangi kan? Buani student. Amur mabu zongai. Different meaning guy. Alada hino. Juta hino. Ini buzo kan guy? Student buji nai. Buji kan guy bo? Kaham guy answer sinai. Ngai result kaham bungai. Amur ble. Nggak ama hina jengbo. Pula jadi ulo party meaning tamo. Ari kira zaborotong. Ini semburu jebon joria. Jangan hingga bawa ane tiap person. Ambono buzo gui. Hansa kaya bagi ambono. Patience eba tonju shokti matoni nai. Ambono bubagar samani. Bubagar centang perang. Politically deng baso ni pano. Purun ni atana sejan nangya. Ni atana sejai bo baso nunggu. Tangi baso nunggu kai. Hamza mo purun bisite baca baso kai mano. Abo kaisa ni atani baso. Tiaba. Bahasa ni atoro. 184 জন রাজার বংশের কক শাসক কি কোকটি থেকে বাস নিব রাজতন্ত্রের কাহিনী কক সে বাস নিব পিয়াবা 184 জন রাজার বংশ থং থং তিনি বসাবই ও হানো পিয়ং না হিনে তিনি বসাই তং লগি সাতম জরাখাই নহা রাজানো সি সিনি প্লাইলিয়া আগে রাজা বড় টং সিন সিন দব আ ভাইকিং নাই जों दिनै वालानि थापरा उरि फाइनेसे ओ हानि चिफ मिनिस्टार सामु तंनि मान हुंगाय ओ हानि 184 জন राजानि बंशनो जों देसा ओ हानि बाव नाहारि ओ दफर चाल फिने दाम सायखबा सायला दं सारि सायला दं गरे साय गरे बले गरे हिंगला जों दामनि बय सायन खना बेबा आबना सामु जों बुबाग्रा जयपुर कांग्रेस जागरे फाइप्रो बुबाग्रा तिप्रा म थाइनि कासे एनजिओ सनाबो तांगे एनजिओनि सरंगांगाय बुबाग्रा सामान दं जों दं डेमोक्रेसी होता जों डेमोक्रेटिकली फाइट खेलनो नांनाय न पियाबा जरा फैसानि जों तिप्रा म थाइ एनजिओ सनाबो जों लुकरन सेबा खायने जों लुकरन चुबानाय अ नाहार बुंनो हारै जों लुकरन चुबामानि लगे लगे जों दफानि जत लिडार जों द्रुक द्रुक रे चाबै जों बसगाङाव चबा खालायनाय बुबाग्रा नाहार मुआबो दंमानि खबो खालायका दिनै पेन्डेमिक पिरियड हाजार चिनी तिप्रा साराव फाताराव चाकरि खाय दंनाय जब खाय दंनाय परि दंनाय दिनै पेन्डेमिक पिरियड संसार दुनियाव हायुं चाचार रांनि थाङा कर'ना भाइरास मानजिगै दाब दाब कलाय थै थाङा फेब अजराव बुबाग्रा निजिनि पकेट नांबाय खिबिबै बतिनि फ्लाइट बायतु ट्रेन बायतु गाड़ी बायतु बल लीडर चिनि 20 जन एमएलए बिसिङ अमा हाय तुइ माका प्रमाण दे बल लीडर तुइ माका प्रमाण दे जों दातारकक से जेकक सामान बुबाग्रा जे सामखामा जों फां फां साइ थानाय आबोनो जों गिरिया नों जेसेबां बुदि जेसेबां तकति जों गुबैनो साइ थानाय नोंआनो बुफानो नोंना हामजै थानाय तांगे आं थांजानांगौ आगिबो हामजानाय दाबो हामजानाय उलबो हामजानाय तांगे हेंगे थानि इन्सिडेन्ट दुखना गासा माटिवो आं जेफोर बुबाग्रा दागियाव थांजन कपिना थामानि गाड़ी बखरुपा बाइक तखरुपा हायबोना हामजागि आं याबोनो हायबोनो जलि आं बोरनो आं दाबो हामजागौ आगिबो हामजागौ दाबो हामजानाय उलबो हामजागि थानाय तांगे हेंगे बुबाग्रा जों जलिना थुंगिया बुबाग्रा जों बुना थुंगिया बुबाग्रा चिन लिडार ओ हानि बुबाग्रा ओ हानि नायखलपां जों हामजाना फोरोंगो थांजानि को फोरोंगो जों जबानि को फोरोंगो अबोनो चिन लिडार अमया जे लिडार अमसे जे लिडार सनिनक तंगमा जागानो दालानक सामने बस लिडार जे लिडार अमया जे लिडार दालानक तंगमा सगै तखरुबै ओ ताबो मुथनाय ब लिडार एबो दसुसे बनो जों मुदि मानदारना तेज को मुदि ननाय डेमोक्रेसी सामने पावर पब्लिक नि बाहायगे पावर सानाय
70-71 बोसोराव कुनु लिडार फांफांगा साया जे नेतानि पावर कुदै डेमोक्रेसी पब्लिक पावर दंने आं साउदिनो बोसावि महाराजानि गै डेमोक्रेसी पब्लिक पावर से नेता पावर या बाहागे पावर हंगे नेता सब सनाम पब्लिक सब बुड्री पब्लिक तो नेता बुड्री ना बले रिया पब्लिक नेता बुड्री सनामबो गे ओ या सिगो पावर समथे तो पब्लिक थाने बले अब आं साया इंडियन कॉन्स्टिट्यूशन पवित्र संविधान अवनन अधिकारी हो बागेरी राइट टू वोट राइट टू चूज अब नि थाने अधिकार तो अब पब्लिक पावर हिंगा नंतिनी आनी वोट माने से नंतिना नक्स फाइनानि गाडी उफ्रे बायदि नों बर पार्मान फेसना इंडियन बर हंगा नों डेमोक्रेसी माने गान नते खानि अधिकार फ्रै अब माने नों मा चलिना जों कुन दिनो जों चिनि लिडार न जों बरम लिनाय जों कुन दिनो रेसपेक्ट इंया तांग हेंगाय जों रेसपेक्ट लेमा बिसिदे बरम लेमा बिसिदे जों हामजों फायनाय हामजों बिसिदे जों हांजांनाय बबेगरा नायमन तम दिनो मा हेक्लाय बबेगरा दिने एनजिओ तम साम खायबुका दिनो अमा हे कुबु लिडार जों माया लिडार न रां बाय स्नामी माया लिडार न बयतो बाय स्नामाया लिडार गासे ईश्वर ने हामारि तंगो बने साव ईश्वर के हामारि तंगो बने हामारि बन दिन लिडार रंगो तिनी बबेगरा अमन से महाभारत रगो चिनी राजतंत्रनि चिनी राजानि कहानी तंगो आ जे महाभारत कहानी जे राजानि वंश तिनी थं थं बजाय कथा क्लाय तिनी दफान बागे साम तमे कक्षाय तंगाय जों बर लगिरिया हंगाय माने सर लगिरिना हैदा माने सर लगिरिना तिनी बिप्लब देर लगिरिना रिया ए अबन जों मा वान्सनाय नों जे पार्टीमेंट गदि पार्टी का से प्लेटफॉर्म से कसा खादि कखरांगा दे गुलाब के दे बोबार खादि बगर के दे कोनो प्रॉब्लम नहीं आवनी डेमोक्रेसी नि अधिकार दं पियाबा बो पार्टी न खलायगांगाय जिनि हा गबानाय बो पार्टी न लगाय दफा डिप्राइव नाय आबले जों डेमोक्रेसी जों खरसा पब्लिक नि जिनि वान सुनन जिनि सिनानि जिनि सुनन अधिकार दं तांग अधिकार करिनाय आनि लिडार न त आं जुस फैनाय सामना बोडरनाय जों बडी एमएल समानिया ग्लो ते कैसा जिनि पब्लिक पावर आं मोय दुखर नाम सुनो ताय हेंगा एमएलए मिनिस्टर जों जम सिनाप्रिबो याबा जेफ्रे एमएलए मिनिस्टर न थाबर गाय अपॉइंटमेंट नावै मालाय मेयर ngै किफोर फाय दिबर खेगुमा दिनो दंगो आं मंजा अमते हेगलाय याबा जंनाखे पब्लिक नंगारा मस्तान थायै आना मालाय एकलाय आनि नामा जरा मालाय का हासाल दं याबा ताबो जेबो इलेक्शन फेब्रुवारि नि न फेब्रुवारि नि सारि नि न दिन थाबरो आं अपॉइंटमेंट नावै मालाय मे दिन दं दो नों बोता बोनाना फैगै अपॉइंटमेंट फैदान गेट हमरा सिगांनि सा सारन जेफोर अ कक सारनाय आफुरनो चिनिया तार चिनि कक खनाय साममा खलायनाय आ जागानो जों सामनाय जत मिलिवै जत पब्लिक मिलिवै अ माहागे जों साचा अ एरियाखौ डेभलप खलायनाय जोंनि थांजाबो सगैनाय अ मा चिनि नायमोन दाबो एजुकेशन रिनांथों दाबो लामा रिनांथों दाबो दै रिनांथों जेकुनु खाय थाखाय जों थांजा खाबासो फानबासो याबासो या जों कुन दिन आब्रो जों इमप्लिमेंट खालामया एबा सक्सेस खालामया आं दयनो जों खरसा बेलेग इम्पोर्टेन्ट केबो खिमे कुन दिन जयिंनि माया केबो नासले कुन दिन थांजानि माया आबन बागै नों जे सपार्ट खालायदि नों आनि ताखु सीपीएम खाने 3 वर्ष माने ताखु कांग्रेस खाने 3 वर्ष माने ताखु बीजेपी खाने 3 वर्ष माने ताखु आईपीएफ खाने 3 वर्ष माने ताखु आं जतन हामजागौ आं जतन नांगौ केबो खिबो केबो बुलाय जों कुन दिन जयिंनि माया याबा आवर साराबो सुगो पार्टीले तोरजगै जों बुलाय लेखे पार्टीले तोरजगै जों नासले लेखे पार्टीले तोरजगै जों बुब्रे साब्रे खलेगे अमाके चाले ताकुरो आं रिक्वेस्ट खानमु सुगो अमाय तुमु जदि बखाव तनि हागाय आबर नर खिबिदि दिनै पार्टी गमा खाले गासे पार्टी गमा तेसे पार्टी संसे मानो फेबा आनि ताको आनि बुखुननो पार्टी जुदा खायनो नासले वै बोफेरगा तफेरगा बोथा सिगांले बनांते फिरगमाया बनांते फिरगमांला आवन बागैनो जों बेलेग खामनाय पलिटिक्स जों दामनि बाय खायबा जों डेमोक्रेसीआव जों पारफॉर्म खालायो डेमोक्रेटिकली फाइट खायो जों पलिटिकल प्लेटफॉर्म आसुगै एडमिनिस्ट्रेटिव रोल खायो सिस्टेमेटिकली लॉजिकली जों बर फाइट खायो सिगले बर रान खायो सिगले जों पलिटिक्स माफिया गिरि खायो जों जानिया माफिया गिरि खायो जों तमानिया जों पलिटिक्स दामनि बाय खाय एरियायाव डेभलप खाने बागै जों लुकुनि खरन बागै सिफायो तिनी बुबागरा तिनी बासा दङ बर राजा दमाय चाखाम तामे पलिटिक्स फाइनामो जों हिंगाय बहाय क्लीन नेता बहाय वानसना ग्रों बहाय ज्ञान गोनां बहाय बुद्धि गोनां बहाय लिडार जों तिनी बसा सं याखाय नों हायो दालागि खायनो संनाय
screen okai TV okai press mili khabar saka hey raja ini maharaja no muk tu hina kung tu hina ini sai to ba ya bising dal gi khai to omai leader chung leader chong ja chong ya dabon ba chen jagruk mangnai jebro public jagruk nai aburan chi leader thinai yang press mili khabar kai screen ba sa sai to ba bobagara ni kok sida ya agor bising dal gi khai ba gi nai abo bobagara omon sau sing phanba sa khabak sa yak bak sang kai tabu ba sing yongani jora tangpo 70-71 বছর जों बयनि गुलामी खातिका तामनि बागै गाइसा चिको छरिजों दङ बा थानसा ओ थानसा करनि बागै ता गोजर तंखो आ थानसा तुबुना हंगाय फेबा आवा थानसा साब तुबुना हंगाय खरचा लिदान दङ लिदार त जों जत लिदान हामजागो ति बर्षा लिदान जत लिदान हामजागो ताने हामजागो हंगाय भवती बर्षन फेबा लिदारनि बिसिं लिदार दङ जे लिदार जत लिदान थुमुइ रगुइ चाबै बसगाना आगो किप्लाइ माने खरचा लिदार दङ अमकाचिन हानि बबगरा महाराजा श्री प्रदुत विक्रम किशोर मानिक बहादुर देवबर्मा ngati mo dorabo kaham lider mane tamo ya kaham jaro use khayan kai संहाय दुनियाव पृथ्वी अदम जाते ते कुनिया तंगला खाइसे आबन लगे बाक्सा लिडर तागो साइदंखौ राजा बा इलेक्शन गना फाइजो गता डेमोक्रेसी नों फाट खेलाबो जोंनो अधिकार दङ नों तिनि साम खालामनाय बगै बबागा तिनि बसरा माखा तिनि आंहाय सुहेल देबरनाय बाक्सा तला 11 बराय बासा तिनि बबाग्रा ओ एडीसी इलेक्शन बगै नॉमिनेशन फाइल सबमिट खानायनि कोन दिन ब जुगोया बो नेशनल इंटरनेशनल लेवल लीडर जुगो तिनि आंहाय हानो चिगन साबर बाय ब तिनि नॉमिनेशन फाइल तिनि कोन जुगो दबा तामे मा खायना ब तिनि जिनि लीडर को एकजन चापखा साबैबो चाप जागिया फेले फाला मिरिक मारा यबो खामायखा बेबा बबागरा ताम सामानि जोंनायो थानसा बबागरा 7-8 मास तेबरा मते खाय थानसा साबना बगै चाटमा तिनि सपायका बेबा बबागरा नाहार मुख ठीक तमा बाय स्रापसान बाय फानो तिनि थानसा नि गसिमा थांका गसिगनाबले बाय गसिहांगै तिनि जिनि रिजनल पार्टी लीडर र पा खाचु लायो सय लायो बबागरा गसार आजुबै थानसा खायनि गसि थामरा तंबले ताबों नौनि पारो सपाय जंगे थानसानि गसि थाने र तांगे थानसानि नि सुरनो बले सुनांना नांनाय आबोचिन अधिकार इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल 19 जों साव फ्रीडम ऑफ एक्सप्रेस जों सुनानि अधिकार दङ सिनानि अधिकार दङ आबो केबो माने खामिया नों पावर दङने आरो पप हाबाय गुन दिननाव सामरिग्ला पावर स्ट्राक्चर बागैसे पावर सब समय दंया पावर याफोरनि साबो पाब्लिक पावर याफोर गाय नों दिनि एमएलए दङने ते पासबन परके एक सिंनि थांनाय एक एमएलए थेबारि जना जागो आबन पाब्लिक पावर आबन डेमोक्रेसी पाब्लिक पावर कुन दिनो सांनि पावर दङिनै सांनि बर बांगनि कुन दिन अहंकार साक्षना पतन खिगलाय दिउ जों गयनि मा दंनाय बाहा काहा मांनाय हामजा मरिना नांनाय हायगे जों थानजांनाय अबन बबागरा नाय माने तिनि बासा अमसाव जों जंमा लिडार बुंना लिया बुंना मसाया बुंना हागा बना हामजानि बरबो जल जाग दंमोन बिया जल जामान बगै जों नासिनमा पिलायमोन आवन बगै हामजा बोसों बरबो ताय हामजा गन ओ राजानि बा आनि पन्चायत चेयरमैन जिसे सिग्नेचर दामग्रि बिले बोताम खाने तो मिन्चो जायहो गनिखा मानिखा राजानि सिग्नेचर दामग्रि ठीक আছে तिनी निनि सिग्नेचर दामग्रि राजा से तिनी हजार ती प्रश्न फ्लाइट बाय ट्रेन बाय गाड़ी बाय फातानि अ फातार करना बाय सिंग थाना बाय तुइ फेमान हुंगाय नों तिनी सिग्नेचर दामग्रा बहागर हाबै दंसला बहागर हाबै दं आजराव बहागर हाबै दं आव जों सिन्ता गलायो आबोचिन अधिकार तांगाय डेमोक्रेसी पब्लिक से रानंगो नेता भैया पब्लिक चिनि फान पब्लिक चिनि बरम पब्लिक चिनि थिनां जों चिनि लिडारा चिनि चुज खायनाय जों आगिरे जुहाय गरिका पुना थाइजो गुन्दै हायगे नों दिनि जागानि रेगा मांला गुदाल फुजा मांला नाय थाइजो हिमा दरदबो ओरेगा मायनि बागै ताबोनि जुगो पब्लिक बेलेन्स स्मार्ट पब्लिक बेलेन्स सिओ नेता सिनांगा पब्लिक देन सिरन थाननानै हायसि पब्लिक बेलेन्स सिओ आउन बगै ताबोन जुगो थाइजो हिना आदिन गरिका थाइजोनो क्वाइ हिना दिन गरिका थाइजो हायसि
थाइपं न आ दिन ता गरखिया आगिन हाय ताबो जत स्लाइजे थागा जिनि पाब्लिक बेले सिजागा थगायजोमा आसे थगायजोगा जों ताबो जत एलार्ट थागा आवन बगै जों मावन सनाय जिनि अकर बुरसिपुर सामान दङ लंकाव थागाय जत रावणनि छाव जों रावण जाबो लुखा आबाद जों पयदो जानो बिसे बखाव मिथिगौ पियाबा लंकाव थाङो राम किफिलिंनि जयिं फाइने खरसा लिदार मान थाचे गाहाम जरावो आबगा चिनि बुबाग्रा आबगा चिनि अहानि बुबाग्रा चिनि हा चिनि नायगल फांनाय जों ते बुने नायगल फांलिया आबोबो जों थाजांमान बिसितै जों छादर जामान बा जों गुलामिं मानिबा कायसा चिको सा वार्ड दिबा सिले आ थांजा जों तुबि मायने बागै आ थांजा तुबि मायने जों छादर जागौ आ थांजा तुबि मायने बागै जों जिला फिलागा चिका बेगा उरि मा थाङो पियाबा थांजानि मार तुबने बाय खरसा लिदार आसाखा अबो चिनि बुबाग्रा बिसिनि जों थांजांनाय जों दिनै नेतारं साबि मायगा जों ति पाब्लिक पालका चामलाय ता तां बाबा पाब्लिक चिनि नेतारं सामले नेतार ता जादो थं जों आबो नांलिया पाब्लिक से जों चाबनाय पाब्लिक थांजांनाय अ जरन तिनि बुबार नासिगि दङो बुबाग्रा तिनि खरनि दङो बदिनि सरि हामे तते कोरोना भाइरस मानजगै बदिनि आईसीयू ग्लास बिंदा तफाना ग्लास नि अखरमा लगरेन बटेक्स खायो सुहेल बाहाय चलि दं तिनि एरिया बाहाय दं आं गाहाम नों तावानानि नों सामग्राय थांदि आं लगी दङो अमदा लिडार जों कोन दिना मानो महाराजानो नॉर्थ ईस्ट एक बार जलो मानसे 2-3 मास अपॉइंटमेंट नासिक मातो फियाबा चिन राजा आमसिके बाहा कहा बो कामी गुरि चिन्ता फनबाय कक्से सामग्राय दंले फियाबा बासा चिन मिनिस्टार पासबन बै मा बासे तलासि नायग्राय लिया सिदा ओकला बसा सिक्युरिटी गारे बुं बा के चल तहा पब्लिक तामु दा थैजा दङ थाङा खना सिबिया अब लिडार एमले चिन लिडार बोबा जे लिडार चिन दुख सुख लगे तंनाय अब चिन लिडार अम हायनो जों बसा लिडार मानता चिन बाग्रा न सिदा रिया तंनाय उपनो सिदा लगिरिया तंनाय बा जे जागबो 10 दिन बर्मा हासे रामका सुलाये जो तो दिबरसा थानजां लायखा फानमा लायखा जों सरकार चेन्ज खालायखा बेबा आप फानो जों सामया फोरमानिखा वालाइन थाबार उरि फायने जों दागि मोहम्मद बर दंसे साइमिया वालाइन थाबार उरि फायका सिमिनिसा सामजाका नै नों दाउ बोदा आगि राजा बर तो हिंदंग सारि बर खागामिन दा जलि आगि राजा बर तो माने नंगौ नि सिमिनिसा संगिया आगि बर तो सिंगि बेबा पाब्लिक ताइटेप सिंदै दङ नरथानि गोबां अस्त्र दङ आ अस्त्र ना आं साइकेल सिने दाबो किजा 2018 इलेक्शन सिगां मेनिफेस्टो सामा तमले नुखुना बेले थाइजे जिनि ताको अग्रा दा पड़तो साइथांका सेना बाता बसिरे तमनि मंथली 2000 माना मंखा माया रेगा बसिरे तमनि 340 माना मंखा माया 7 बाय कमिशन माना मंखा केबो कर्मचारी र माया याबा महाराजा बावता बाजी कोक साया बो साममाय प्रमाण देबो बायके समय प्रमाण इंका जे जागो चिनि रियां दाक्ते बुरुक सनो ओ हाव ओ बार खानि बसाङनो ओ बार हाव तङैनो बरति निफिस नामै सातक बिथकरे पॉलिटिक्स थंका याबा बुबागरा जेब्रु बसाखा आफुर बबरनो मुक्ति रिवै बडे सेटलमेंट बने ओके क्लारिका अब सामनि फान बुबागरन फान आबुन फान बेबानो ओ चेयरमैन सय दाम दंनि सानायले दाबो साखरा हाबै दंगो हे जों अमा लिडार चाहिए बबो लिडार चंनायबा जों दाबो अमन बगै जों बेलेखनो खाका हामनाय बसकानि इलेक्शनाव चिनि रामचन्द्रगानि बरन महाराजा आजके हामजागो मिया मीटिंग पाइपर बतामसा सुहेल नरनि एरियानि बरन आं बेलेखनो पयजे चाव बेलेखनो हामजागो ताङै हामजांगाय कक बाक्सा दंगो न आन बरन खा बाक्सा दंगो वाइसा सामावन बुजि थांगो बार सानाय नांगिया अकक्सखौ ताङै सानाबा जों प्रमाण बरखासों थाने लोकसभा इलेक्शन 17,800 महाराजा भोट बनो चिनि रामचन्द्रगढ सारा त्रिपुरा रेकर्ड यो बस कांग्रेस खाने साइदमन अब कांग्रेस मानब्ला द मानबा हितमन या बरन सारे अब कांग्रेस या अब महाराजा हामजगसे जि रामचन्द्रगढ बर सीपीएम खाइदों कांग्रेस खाइदों बीजेपी खाइदों आईपीएल खाइदों थांजग्रा आरो भोट खिगलायो दा सेम नो ओ बस इलेक्शन अब सेम नो जों सारा त्रिपुरा रेकर्ड खाइनायनि आं खाखलायो Jadi IPF tegaknya cing tahu ani kamu friends sama baru betul ready. Jadi BJP kena cing tahu semua betul ready. Jadi CPM kena cing tahu semua ready. Tangan yang ke boleh berasa, le ani sih berasa ya.
नै राजा ini बुंखाना जाया बखा इंगिं के तंग थमान फायो आउन बे जों रेडी आउन जों कुनो बोलाय तलाय ना या बोलाय तलाय जों दालाय बुनो ओ वालाय थाबो उरि फायना फानिया बर तंनाय बा हामजाबा बायदि जों खोथालाय जों बगर फानिया बर बले हेदा हानो बले बोलाय का तलाय का फानमाने बा ओ वालाय थाबरा फानमाने बले हामजाबा बायदि जों खोथालाय जों बगर फानिया बर बले ताकसे उइ कोन हेगे कुन दिनो निजिन सरकार तम निजिन पावर तम बुले बुबा रखो खनाका ताय बुखना फानगाना बुले कक्स खनारे अर्डर से पे बुया तारि मा तंनाय बुबागर जों साजा मुक्ति रिने रिने आबले चिन खावो हलं बेरे वनि जों पयते जाय तंगानो तांगि हेगे लंगा थाखा जों रावण दंगिनो तांगि रावण हेगे ओ रांनि बगे रावण नङि थांगो फेबा महाराजनले रां बाय पायने कुन बेतन खमदा करे रां बाय मुथुना कुन बेतन खमदा करे आबजन फांग फांग जों वानसो तंगानो बाजा सानाय बुबागर न तां पॉलिटिक्स फाइने बुबागर मारा खायना सादे हामजामा मान सादे ताको बुबागरा निनि मान थायनो सेगनि फाया निनि मान थाय मायं तमन तिखलायना फायो बुबागरा निनि खरन का सुनने फाया निनि खरन पायं तमन से खरन सुनन फायो आवर चिन हार बुबागरा आवर चिन हार बुबागरा मायगना आवर चिन हार बुबागरा नायमानि आवर चिन बुबागरा मान सुमनि पिया बासा बरो निजिन दालालगिरि खायवन गबान गिरिसके मोर आज इलेक्शन पास फाइजौका तां फाय दंनाय ओ हानि बुबागरा बिनो अधिकार दङ डेमोक्रेसी बिनि राइट्स दङ बो काहामले चालमान बिनि नाहार मुं दङ नोंदिनि दालालगिरि खायमन मथा जाना बो किउ दे बुबागर तां पॉलिटिक्स फायने तुम मुइ दं ए ओ जरानो जों मा यासाक नाय जरा तो बार फाया जरा वाइसन फायो काहाम जरा काहाम लिडर माने दङ जों काहाम लिडर सामो फरन नाय आमन बगै ते हानो हाय गजार फिनाय 22 तारिखो चिनि रामचन्द्र लोकरो मालायने बगै बुबागर फाय दङ नर जतन तियार दंदि जों पार खलाय जों जत बुबागर राम सलायनाय जत रामचन्द्र बरराव जे बुबागर राम सलायनाय ताइ आं रिक्वेस्ट खने चिनि जत लिडर सम चिनि आमजे लिडर सम चिनि अकर जाकर ता बुरा बुरची राव बरो बुबागर नायने मुजग आवन बगै जों बरो स्पेशल गाडी रहनाय जत जाजिना आमचानि एलाकानि चिनि लिडर राव चिनि अकर बुरची बुराना नायकोलै गाडी बे काहां गतलन काहां गतै फरमानो थु बनो सबसंगा आसुग्रि बुबागरना फोंनानि जों आसुजुग्रनाय आवन बगै नर जत थांजगलाये काहां कुन तंगदि काहां कुन बिस्ते जों 6 तारिखो बुबागरना गोबां हायनो बडि फेना बगै आंद्र सबथानि मारि वो नंग यासि कथारे बोट खिगलाये बुबागरना देसा ओ हानि फानिया पर फिनाय आबनि लगे 2023 जों बुबागर चीफ मिनिस्टार सनमान बगै खाखालाबो यारो सनमान थांगि मामरा दे मामानो मानो ओ मुति दे पालिंगे साल पालिंगे केब कासमिया साल से गुंडा कोदिन फाइने बा न ते पुपुइ तो फैया उर के पार चुक्ति ओखरे पुलिस रिंदे आवन तेबा तेगे से रिक्वेस्ट रामचंद्र गानी बरन करे कोनो जगाने बर तुमो जदि चि रामचंद्र फै एटा खाइबे बु फाइगां काय सिरिनार दे जो तो लोक अंखर दे बुना नाया पुलिस तो रिंदे आपर अंकक साफायनाय रामचंद्र गान बर बे रामचंद्र गान बर से इलेक्शन कालायनाय ओ जागा बुइन फादरा बर बे इलेक्शन काया रेडी तो होनब्ला चिनि रामचंद्र तुम जदि के फाय हम सरकार पर से इलेक्शन करायने हाइसी आवन बगै जत काम गरन दं दे जत खा काम दं दे जों खरजते हामजान बिसते जों साजा थांजांने पालके जों सालुंने आकक कसारिनो आन कक तिनि सितुं बुबागर आइलकथुं तिबारा मथाइलकथुं थांजानि खरन कप्लाय सितुं हामबाय